Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ चेनेल पिन किउजोबाव गासैखौबो गिबियावनो बरायना लानाय जाबाय लोगोफोर दायो नोंथांमोना नायगासिनो दङ डिजिटेल आपडेट इउटिउब चेनेलखौहाय दा नोंथांमोननिसिम गिबियावनो आंनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय थाग्रोबाय दे लोगोफोर नोंथांमोना जायफोरा चेनेलाव गोदानै फैसनदों आरो जायफोरा दासिम चेनेलखौहाय नायगासिनो दङ नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायबानो जाबाय फिउचारावबो नोंथांमोना बेबायदिनो इम्पोर्टेन्ट लेटेस्ट आपडेट्सफोर नोंथांमोना राङारि अनसुंथाइ स्किम्स लन्स जब्सनि साख्रिनि खौरां नोंथांमोना मोनलांबाय थानो हागोन दा फैदो लोगोफोर जोङो मेन टपिकआव थांदिनि दा लोगोफोर आङो नोंथांमोननो माखासे राङारि अनसुंथाइ फाइनान्सियेल एसिस्टेन्स बेनिफ्राय माखासे स्कलारशिपफोरनि सोमोन्दैहाय नोंथांमोननो खिन्थाहरनो सानदों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे फारसेनिफ्राय जोबजासिम नायलांबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना बुजिगोन दै लोगोफोर नङाब्ला आद्राखिनि नोंथांमोनाहाय गेजेर खन्दआव भिडिअखौ स्किप खालामना नायोब्ला बुजिनाय नङा दै लोगोफोर दा जोङो फार्स्टआवनो दं लोगोफोर एलपि इउपि टिचार्सफोर जायफ्रा एलपि इउपि फोरोंगिरिनि नोंथांमोनाहाय जायफ्रा एलपि इउपि फोरोंगिरिनि नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामदोंमोन लोगोफोर जब्सनि नैबे 2023 मायथाइयावहाय ओंखारदोंमोन बे एडभार्टाइजमेन्टआहाय बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामदोंमोन जानांगौ दा बे एलपि इउपि फोरोंगिरिनि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारखौहाय लोगोफोर गाबोन नोंथांमोना मोनसिगोन दै लोगोफोर गाबोन रानसिगोन गाबोन 9 थारिख गाबोन 9 नभेम्बर गाबोन नोंथांमोना बेलासिनि 1:30 बाजियाव नोंथांमोना मोनसिगोन दै लोगोफोर बेनिफ्राय जायगायानो जाहैबाय जायगाखौ होखादों बे जाहैबाय गुवाहाटीनि खानापारायावहाय भेटेनारि कलेज प्लेग्राउन्डआवहाय दै लोगोफोर भेटेनारि कलेज गेलेग्रा फोथाराव नोंथांमोननो एलपि इउपि फोरोंगिरिनि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटारखौहाय नोंथांमोननो होसिगोन दै लोगोफोर दा नोंथांमोना लायबानो जाबाय जायफोराहाय नोंथांमोना क्वालिफाइड जानानै दंमोन नोंथांमोना लायनो हासिगोन दै लोगोफोर 1:30 बेलासियावहाय नोंथांमोननो होसिगोन दै लोगोफोर गाबोन दानिया जोंहा गुबुन मोनसे आपडेट्स दंबावो दै लोगोफोर फाइनान्सियेल एसिस्टेन्टनि दा बे जाहैबाय स्पेसियेल इनसेन्सिटिभ एसटिपि फोरनि बे लोगोफोर दै खालिबोल' बेयो एसटिपि फोराल' जायफोरा हाइ प्लेन्स हाइन एरियायाव थायो एसटिपियाव केटेगरियावहाय गोग्लैयो बे बिथांमोननि फरायसुलिफोरनि थाखायल' बे फाइनान्सियेल एसिस्टेन्टआहाय दा जायफोराहाय UPSC बिनिफ्राय APSC नोंथांमोना एग्जाम होनो थाखाय नोंथांमोना माखासे राङारि प्रब्लेम जादोंब्ला नोंथांमोननो बे राङारि प्रब्लेमखौहाय नोंथांमोननो सरकाराहाय होनो आखायाव लादों दै लोगोफोर दा नोंथांमोना बेखौहाय एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय नोंथांमोना माखासे फाइनान्सियेल एसिस्टेन्स राङारि अनसुंथाइ नोंथांमोना मोनगोन दै लोगोफोर दा बेनि अनलाइन एप्लाइ लास्ट डेटआहाय 15 नभेम्बरसिम थागोन दै लोगोफोर नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनानै लाथारबानो जाबाय नोंथांमोना नैबे अनलाइन एप्लाइ लिंकखौ मोनदों लोगोफोर deeds.assam.gov.in बेवहाय नोंथांमोना वेबसाइटआवहाय थांनानै एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय नै लोगोफोर नटिसआहाय नैबेनो नोंथांमोना बे नटिसखौहाय स्क्रिनशट खालामनानै लाखि नोंथांमोना नायनो हागोन बे नटिसखौ दानिया फैदो लोगोफोर जोंहा गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय जायफोराहाय आन्डार ग्रेजुवेट पोस्ट ग्रेजुवेट नोंथांमोना फरायगासिनो दं दा डिग्री मास्टार्स कर्स नोंथांमोना लानाय दा बिथांमोननि थाखायहाय जोबोद मोजां खाबु फैदों दै लोगोफोर जायफोरा फ्रेश केन्डिडेट्स नोंथांमोनाहाय गेप थानाया जानाय नङा बेवहाय फ्रेश केन्डिडेट्स जाथारनांगोन नोंथांमोनाहाय जायफोराहाय 2025निफ्राय 2026 मायथाइयाव दासिमावहाय नोंथांमोनाहाय जायफोराहाय रानिं नोंथांमोना फरायगासिनो दं आन्डार ग्रेजुवेट नोंथांमोना पोस्ट ग्रेजुवेट नोंथांमोना मास्टार डिग्री लादोंब्ला नोंथांमोननि थाखाय बे मोनसे मोजां स्कलारशिप ओंखारना फैदों दै लोगोफोर दा बियो स्कलारशिपआहाय लोगोफोर हिन्जावसाफोरनि थाखाय नङा खालिबोल' बियो हौवासाफोरनि थाखायल' जागोन दै लोगोफोर हौवासाफोराल' बे स्कलारशिपखौ मोननो हागोन नोंथांमोनाहाय हौवासाफोराल' बे स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन दा माखासे नटिस बेवहाय ओंखारनानै फैदों आं नोंथांमोननो खिन्थाहरगोन माखासे गाइडलाइन्सफोरखौहाय लोगोफोर दा बेवहाय होनदों लोगोफोरनै जायफोराहाय आन्डार ग्रेजुवेट नोंथांमोना डिग्रीयावहाय कमप्लिट जायाखै नोंथांमोना जायफोरा आन्डार ग्रेजुवेटआवहाय फरायगासिनो दं नोंथांमोना दानफ्रोमबो नोंथांमोना मास मोनफ्रोमबो 450 रां नोंथांमोना मोननो हागोन दै लोगोफोर बेखौहाय बेयाव लिरनानै होखादों बेनिफ्राय जायफोराहाय नोंथांमोना पोस्ट ग्रेजुवेट नोंथांमोना मास्टार डिग्री गोनां नोंथांमोना कर्स फरायगासिनो दं आरो कमप्लिट जाबाय नोंथांमोनाहाय
500 रां नोंथांमोना पार मान्थ नोंथांमोना मोननो हागोन दे लोगोफोर। दा बेनिफ्राय एप्लाइ खालामनाय प्रसेसा जोंहा मैयानिफ्राय एक्टिभ जाबाय। बिनिफ्राय 20 नभेम्बर 20 तारिख नभेम्बरसिमल' थागोन दे लोगोफोर अनलाइन एप्लाइ प्रसेसाहाय। दा नोंथांमोनाहाय थाबैनो एप्लाइ खालाम, बारा गोबाव सम गैया जोंहा, नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामनानै लानांगोन। बिनिफ्राय नै एप्लाइ लिंकआहाय लोगोफोर नै एप्लाइ लिंकआ नैबेहाय दंखायो DSE। बिनिफ्राय नै बेवहाय डाइरेक्ट क्लिक खालामना होबानो बे नोंखौ वेबसाइटआव लांनानै थागोन लोगोफोर। नोंथांमोनाहाय बेवहाय क्लिक खालामनानै एप्लाइ खालामना लानो हागोन। मबाइल नङाब्ला नोंथांमोना कम्पिउटारनि गेजेरजोंबो लेपटपनि गेजेरजोंबो नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो हायो। नङाब्ला नोंथांमोना मोजां कम्पिउटार दखानावहाय थांनानै जेबो मिस्टेक जायै बायदि नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। दा बेवहाय मोनसे खोथा बुंदों दे लोगोफोर, हायार सेकेन्डारियावहाय फाइनाल इयाराव नोंथांमोनाहाय 60% मार्क्स थाथारनांगोन दे लोगोफोर, अब्लासो नोंथांमोना इलिजिबोल जागोन। बेनिफ्राय नोंथांमोनाहाय जेनेरेल नोंथांमोना डिग्री कर्स लादोंब्लाबो नोंथांमोननि मार्क्सआहाय 60%आहाय जाथारनांगोन दे लोगोफोर, नङाब्ला नोंथांमोना इलिजिबोल जानाय नङा, एप्लाइखौहाय खालामनानै लानो हानाय नङा दै। दा नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनाय समावहाय माखासे डकुमेन्टसफोर आपल'ड खालामनांगौ, साबमिट खालामनांगौ दङ। दा बे जाहैबाय नोंथांमोनाहाय बेवहाय होदों नै नोंथांमोननि फरायनायनि बेवहाय सार्टिफिकेट नांगोन, मार्कशिटफोरखौ होनांगोन। बेनिफ्राय नोंथांनि फट'कपि नांगोन, बेनिफ्राय बेंक एकाउन्ट नांगोन, बेनिफ्राय जोंहा बेवहाय आधार कार्ड बेखौबो नोंथांमोना होनांगोन दै लोगोफोर। दा बेनोमोन लोगोफोर, नोंथांमोना दा गोबां खोथा बे भिडिअनि गेजेरजोंहाय मिन्थिनो मोनबाय लोगोफोर। दा नोंथांमोना एसेब्लाबो मिथिबाय जानांगौ लोगोफोर। दा जायफोराहाय क्वालिफाइड गोनां नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। जायफोरा बे इलिजिबिलिटि क्राइटेरियाजोंहाय गोरोबनाय नोंथांमोना एप्लाइ खालामना लादो दै लोगोफोर, थाबैनो एप्लाइ खालामनानै लाथारबानो जाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनो सानबाय। नोंथांमोनाहाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ हाजासे लोगोफोरनो शेयार खालामनानै होदो, जाहाथे बयबो मिन्थियो आरो जायफ्रा इलिजिबिलिटि क्राइटेरिया इडुकेसनेल क्वालिफिकेसन गोरोबनाय बिथांमोनाहाय एप्लाइ खालामनानै लानो हायो। बिनि थाखाय नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गुरैयै खेबसेबाव खावलायनाय थाहरबाय दै लोगोफोर। दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ आं एसेखिनियाव फोजोबनोसै। थेंक इउ फर वाचिं, सि इउ एगेन, बाय बाय एन्ड टेक केयार, लाभ इउ अल।